Praise Lord, गिबियावनो अननायनि दैमु YouTube चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। बे समावहाय सोलिबाय थानाय अनलाइन बड' गस्पेल डेन्स कम्पिटिशननि सायाव आं मोनसे गोनांथार फोसावनाय मिथिहोनो आवगायदों। जों मिथिनो मोन्दों दि सेप्तेम्बर दानावहाय एग्जाम टाइम गोग्लैदोंमोन आरो गोबाङानो भिडिअ बानायनो खाबु मोनाखै। आरो बेखौबो नुनो मोन्दों दि गोबाङानो इनकमप्लिट आरो एडिटेड भिडिअबो दैथायहरदों। लोगोसे गोबाङानो भिडिअ दैथायहरनोबो प्रब्लेम मोन्दों। बेफोर पइन्ट्सखौ नायनानै जाहाथे बयबो गोसो गुदुंफोरा मोजांथारै भिडिअ खालामफिननानै कम्पिटिशनाव बाहागो लानो हायो, बिनि थाखाय लास्ट डेटखौ 10 दिन बारायनानै होनाय जाबाय, अक्ट'बर 10, 2022 सिम। बेखौनो मिथिहोनानै दिनैनि फोसावनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।